गोसोखौ बिराद मोजां मोनदों जोंनि बर'लेण्डनि थाखाय जे सोमावसारनाय बेथ' सोलिगासिनो दंखायो दा बे हिसाबै बे बर'लेण्ड सेपारेट स्टेट डिमान्डजों लोब्बा लाखिनानैनो दिनै बे पिस रेलिखौ बिथांमोनहा दुलाराय बर' माहारियारि आफाद फरायसा आफाद बनसुआ जेखौ अर्गानाइज खालामदों बेवहाय आलासि हिसाबै लेंहरनायाव जों नुजाफैदों आरो फ्लेग अफ इतिमধ্যे खालामखांबाय बेवहाय नुजानानै बिथांमोनखौ इन्सपिरेसन होनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बेवहाय जोंहा गोबां सेनियर दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनहा दिनै जयै फैजोबनो बेवहाय गोसो गुदुङै दा मिजिंथियो बेबायदिनो बनसुनि आन्दाराव बनसुनि दैदेननायाव बर'लेण्ड सेपारेट स्टेट मुभमेन्ट निस्सय इयुनाव जरदारै जागोन आरो जोङो निस्सय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखिमोन बे थांखियाव जोङो सौहैनो हागोन दिनै कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ मिनि स्टेट खालामनायनि अलरेडि प्रप'जाल प्रेसिडेन्टनिफ्राय अर्डार हरबाय थिग जोंना एसे उन जानानै थालांथ'बाय बिथांमोनजों समान स्टेजआव जों थांनो हायाखै दा जों मिजिंथियो बेबायदि माखासे सोमावसारनाय प्रग्राम लानायनि दारै जोंनाबो सेपारेट स्टेटफोरा मोनाब्लाबो अन्तत मिनि स्टेट लाइनाव जोङो मोनहैनो हायोबाबो जों गोजोनगोन जों बेखौ आसा खालामदों बिथांनि एसे बुंनाय बाथ्रा बेयो नाटकथ' नङा बे रियेलि सैथोआ ओंखारबाय दा बे जिनिसा आगोलावनो जोङो रायखौ मोननांगौमोन आरो बिथांनि सार्टिफिकेटआ अलरेडि केन्सेल जानांगौमोन नाथाय जों बेखौ बुंनांगोन जे बर' हारिनि सायाव जेब्लाबो असमिया सरकारा नासयो नबसरनियाखौ बिथांमोनहा जोबोद प्रटेक्शन होनानै माने बिसारनि खामानिखौ बहुद लिंगार खालामदों लिंगार खालामै दिनैबो डाइरेक्ट अर्डार होआलासिनो इनडाइरेक्ट अर्डार बिथांमोनहा होबोदों दा दिनै जोबथारनायाव उफाय गैया खिन्थु बिसोरनि लामाया थुंगेफैबाय मारै थुंगेफैखो जे हाइकर्टआ अर्डार होदोंमोन जे नबसरनियाया बे सार्टिफिकेटखौ मोननाय जग्यता दंना गैया whether he belongs to बर' कसारी or not बर' कसारी हिसाबै जिहेतुके शिड्यूल ट्राइब सार्टिफिकेट लादों बे बर' कसारी नंगौना नङा बेखौ इनकुवेरि खालामनो जोंनि स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनो होदोंमोन स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि बेजों लोगोसे CID डिपार्टमेन्ट ज' जानानै अलरेडि गोबां पर्यायनि इनभेस्टिगेसन जाबाय बेवहाय मोनजोब्बाय जे नबसरनियाया बर' कसारी नङा बिथांमोननि जोलैनि गुदिफ्रा गासिबो सुरु कस दास देखा बेबायदि टाइटेल लिरजोबनाय खुनु पर्दायै बर' कसारी माने केटेगरियाव गोलैया दा बेखौ अन दा बेसिस अफ CID रिपर्ट एन्ड गोबां रोखोमनि इनभेस्टिगेशननि उनाव क्लियार जाबाय आरो बेखौ स्क्रुटिनि स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया लिरना होबाय जे हिराचरनिया डु नट बिलं टु बर' कसारी ग्रुप बर' कसारी कमिउनिटियाव बियो गैया दा जाय बर' कसारी नाम लानानै बियो सार्टिफिकेट लादों दा बे बर' कसारियानो नङाब्ला अर्थात डाइरेक्टलि बिनि सार्टिफिकेटखौ डिनाय खालामनाय जाहैबाय दा बिथाङा होनदों जे नाटकसो खालामदों नाटक नङा बियो दा बिथाङा हयथ' लाजिनायनि अहायाव बे खोथाखौ निस्सय बुंदों आरो नेक्स्टआवथ' बे नमिनेसन होनो मोनखाला दा जोंहा एसे खामानि प्रसेस दंबावो नैबे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि जेनाखि रिपर्ट बे रिपर्टखौ लानानै जोङो जोंनि उकिलनि दारै हाइकर्टआव मुभ खालामबावगोन आरो हाइकर्टआनो बिनि सार्टिफिकेटखौ डिनाय खालामहरगोन केन्सेल खालामहरगोन बेखिनिखौ जोङो मावनांगौ एसे दंबावो आरो बेखौ मावफुंजोबगोन जोङो